जों तमा खायनाय politically जों तमा खायनाय ते economically जों बाहायके जों सामुं तांनाय ते सिनि आदर्श movement detect delete deport all illegal immigrant NRC Supreme Court ni case no जों तेसा बाहायके राग्रगoi ते बो गाहाम खेतलां मानाय ते o हाव detect delete खायनायनि बागै जों गभर्नमेन्टआव थाङै तामु तामु बोसोर खायमान काउन्सिलाव थाङै बोसोर जरातै खायमान आबनि आन्दारो ते बिसिनि आ इशुनो आ मोटुनो ते कप्लाय खायनाय ते अबनो नाहार मंग नाहारैनो सिएनो पुरा फुल स्टॉप खायनायनि बागै जेसक मानसा जों सिनि फाननो ते राग्रनानि बागै सिनि नाहार मंगनो कप्लाय खायनायनि आइडियोलॉजीनि कप्लाय खायनायनि बागै जों बुबाग्रानो बसकांगो संगै बुवाग्रानो बसकांगो आसग्रगैनो जों एडिसिनो रुल खायनाय आबनो सिनि नाहार मंग आबनि बागै with bubagra konsan bubagrani konsanono bubagrano sing edisio dokol khairo nai sini moto bubagra sini habagra tabo bo kathang sing bai baksa sing bo kathang tongkho sini ha sini sason sing khainai inga phari tabo sing kelli socially bahai bahai sing buskani salo edisi gothon khagi bubagrani bisingtei एडिसी गठन खायि बुबाग्रानि बिसिंतै सोशियली जों ताम ताम रिफर्म खायनाय ताम ताम सोशियली डेभलपमेंट खायनाय ताम ताम सोशियली सिक्युरिटी रनाय आबरनि बेबाक ते इकोनॉमिकली पॉलिटिकली जतनो जों खबै सिनि मैनिफेस्टो बेबाक तबो बायखा आबनि बागै अबनो जत लुकुरगनि नुकनाय जों सोशल मीडिया नि बिसिं रनाय मीडिया नि बिसिं रनाय विथ मैनिफेस्टो जों 28 नि कैंडिडेट डिक्लेयर खायु जों अ डिक्लेरेशन न 9 तारिख 8 तारिख निसिमी नॉमिनेशन चेंगनाय 8 तारिख निसिमी नॉमिनेशन चेंगजांनाय फर्स्ट फेज चेंगजांनाय जों 8 तारिख निसिमी 10 ता कन्स्टिट्युएंसी गो जों फर्स्ट फेज नॉमिनेशन सबमिट खायनाय 9 तारिख को 10 तारिख गो ते सेकंड फेज जों नॉमिनेशन सबमिट खायनाय 11 तारिख गो थर्ड टाइम नॉमिनेशन सबमिट खायनाय हाइख्लायगि जों 3 डेज नि अंदर 28 सीट न जों full nomination submit खायनाय nomination submit खायनायनि बिसिङावबो बुबाग्रानो जों नासिं तंखो बुबाग्रानो नासिं तंगो बुबाग्रानि थानसा जेफ्रु क्लियारंगो सय आंचलिक पार्टी थानसागो आफ्रो टीपीएफ आरोबो थानसा अंगै नाय आबनि बागै nomination रजाक फानो गोबांमा बरक गनानाय nomination रजाक बते किफिल फैमै हाया टीपीएफ या फनिसिमी सैक्रिफाइस खाय तंगो nomination खायबो जों सैक्रिफाइस खायनाय बुबाग्रानि बागै तमं बुबाग्रानो ठीक बनो सीएम सारनानि बागै जत आंचलिक पार्टी थानसाके फाइके बुबाग आ जागाव टीपीएफसी बसकां कोते बुबासानाय आबनि बागै तिनि आं मैनिफेस्टो न जतनि थानिगो टीपीएफ ताङै बुटनि इलेक्शन मा फाइखा तामाना हाखा बुबाग्रानि मक्तै मियाफोर नगय जों तेबो सिनि सबानो क्राक ते स्पीड तलांनि बागै सिनि साबजाक बटांनो तेबो स्पीड जों अखाय मा फाइखा तामनि खांखै बुबाग्रानि मक्तैनो केबो हुबाया फानो बुबाग्रानि मक्तैनो केबो मनैनो माया फानो टीपीएफ आ मक्तैनो हुनाय बुबाग्रानि इमां बुबाग्रानि हा सिनि सासन सिनि हमनो टीपीएफ तबय फायनाय तिनि बुबाग्रानि मक्तैनो खमलंगो खमहाय कियक रगै मटम रगै बनि मक्कल मनैमा बुबाग्रानि मनैमा टीपीएफ तबनाय साबु मथा तबनाय तिप्रा मथा तबनाय दे जों सिया आईपीएफ तबनाय दे जों सिया आईएनपीटी तबनाय दे जों सिया किन्तु टीपीएफ बुबाग्रानि मनैमा मक्कल जों खमलंग बनि मनैमा खमलंग जों तबनानि बागै तिनि 28 ता सीट डिक्लेयर खाय दङो 28 ता सीट डिक्लेयर सिंगल कन्टेस्ट खायनानि बागै जों डिक्लेरेशन दङो विथ मैनिफेस्टो जों मैनिफेस्टो सहक लागि जों तिनि 28 ता सीट 28 कन्स्टिट्युएन्सी all constituency TPF nomination runai candidate joto ready bubagrano seng CM sarorani bagai TPF ke bo thansa motharo onkai phaimalia tama bo kasagai tongkha bo seng silia jora rojagai tongkha 4 tarik ni simi nomination date dini joratai borni kaisa declare phalia tamago ba bor kok bangai tongkha seng silia jora amati haigo seng chini soba tambo seng bai singlia chini soba or national politics national policy Bangladeshi rokni yak kebang maseng no thansangan no kebege thansa sabaige obo haike sini borok rokni samung buskang thawani no uklok tlangai je kebeng phaimani a kebing mungno seng muthak nani bagine seng tini obo single challenge khainani bangai seng tini decision naka pe declaration ma khaika nirok sung silasori monobongkol last constituency number Jodoranjan Tripura Madhyamik 45 अबंका सिनी
28 constituency ni candidate rok abo sang seinai 9 tarik ni sini nomination dakhilingai thangnai sang tabokbo sini dofano sini hani bagai soba khane ni bagai jora belai ke sini bagai kesep jora ni bisingo na sang joto samung ma khainai abni bagai sang bubagrano baskango CM to banani bagai joto na saitok lainai te ang kha khaiga bubagrani thansa bahaina daktine borok clear cut ngai je lukuni baskango sang clean regional party thansa de nakiba aro tamu abno sang shimani pore sang bubagra baya sogoi joto sini samung batangno sang tewaisa saphinai nasingai tongo bubagrani thansa motha clean and clear picture of फाइनानि बागै आबनि बागै जों लोकरंनि थानिगो ओ मेनिफेस्टो तयै जों तिनि डिक्लेरेशन खायो जतनो हातै दफानो हामजाकनाय रो बुबाग्रानो हामजाकनाय रो बुबाग्रानि मुक्तैनो नुगुनि रो खारियकनाय रो टीपीएफ समायताङो बुबाग्रानि मुक्तैनो जों खमहाय कियग्रगुइ खमलং मतम सारो नाय आबसे सिनि समाय आबनि बागै साबु तामुङै दं बरक कसागै दं बरक केबेंनाय दं आबनो ना हाननानि टीपीएफ नि जराकरै टीपीएफ जे प्रोफोनो जरानि बिसिङो सामुंतांगो जरानि बिसिङो नों अंखार फाइमाखे टीपीएफ नों बाय बाक्सा सामुंतांनानि बागै रेडिंनाय किन्तु जरानि बिसिङो नों अंखार फेमिलि आंखांखे सिंगल जबा खाइ फैगो सिंगल कन्टेस्ट खाइ गप्लाइंनाय आं खा खाइगो हातै दफानि बागै जबा खाइनाय न हातै दफानि बागै जबा खाइनाय न बुबाग्रानो सीएम सारनानि बागै बुबाग्रानो अजमा संगै जबा खाइनायनि बागै टीपीएफ जबागो अंखार थानिगो जतनो हानि बरक रक तेबो क्राक ते कप्लाई सभा खाले थानिगो निरक जतनो बाक्सांनाय ते बुबाग्रानि नाहारमं दाक्तिनो जतो थानसागो क्लियर काट रगoi सिनि जबानो तेबो बसकां त्रांनाय अ वानसकमं ते अबहाय होप खायिनो तिनिनि प्रेस मिनो जतोनि साकागो टिसागिरो हामबाय तारखा हाई कोर्ट अर्डर रोमन लगे लगेनो टीपीएफ नि जतो रेडीमेड दङ तानिखे बुबाग्रानो जों बसकां त्रांनानि बागै जे नांमानि तै जों टीपीएफ चैलेंज खायनाय आबनि बागैनो जों दिनै डिक्लेयार खायखा बसकांनि एडीसी चंगमारिगो बुबाग्रानो सीएम स्नानानि बागै टीपीएफ वोट बयकट खाइ फैमानि ताबो फाइनल हियरिंग फाइनाय 5 बोसोरनि आन्दारिया किसा मासनि परेनो एनआरसी डिक्लेयारिंग नाय आबनि बागै एनआरसी डिक्लेयारिंग खांखे अर साबु सामं तांनाय सकां थांसगय कलम तैरगय बुबाग्राना आसर सक्तंनाय जेफ्रा सुप्रीम कोर्ट अर्डर खायखा आप्रो कलमनि एक्शन नानानि बागै बुबाग्राना रहना बागै टीपीएफ ताकलाय बुबाग्रानि बागै वोट पार्टिसिपेंट खायनाय अबनो टीपीएफ नि डिक्लेरेशन तिनि आबनि बागै जतो हानि लुकुरकनो तिनि जों हासिनि शासन सिनि हनाय शासन सेक्टरनि बागै टीपीएफ एडीसी इलेक्शन वोट पार्टिसिपेंट खायनाय नंबर 1 गेताबा को जगाव क्लियर सानन मुसुगो बाहाके पार्टिसिपेंट खायनाय लोकनि रंनि सुम फायु बखाव आबना तेबि क्लियरिफिकेशन नाय जों बुबाग्रा रिंखा जतो थानसाक लागि रिजल्ट डिक्लेयार खायथांखा अरनि बिसिं बिसिंगो बरनि कोनो क्लियर पिक्चर फायको लोकरनि बिसिंगो हाइफनो जरा तो केबनि बागै नाय सिङै तंयाबा इलेक्शन डिक्लेयार खायरखा नॉमिनेशन डेट 4 तारिख नि सिमी यांके तिनी आईपीएफटी सिनि टिफ्रामथा बा आईएनपीटी जे सिनि रिजनल पॉलिटिकल पार्टी तंनाय तिनी बकाइसा जगा ओ स्टैंड पॉइंट क्लियर खायमेयाखो लोकरंनो जों बासा सिनाय हाके बासा सिनाय हनि मंसाफाने क्लियरिफिकेशन लाइमायाखो तमा मंगलाय जों खबरनि बिसिं आबो जों सिहलिया फिया लोको जों सगैबो जों साजागलिया आबनि बागैनो जरा फाइ तंखा टीपीएफ हातै दफानि बागै सबा खायनाय जेफ्रो जतनो रिंखा जरागो बुइनो माया खाकेबनो माया हाइफनो जरानि बिसिंगो टीपीएफ सबा खायगो केबनो मायाके सिंगल सबा खायगो दिनै बसं हाई कोर्ट के बथांया नासिगै तमनि पॉलिटिकल पार्टी रखसे अबनोबा चैलेंज खायनानि नां हने किन्तु के बथांया बागै सिंगल चैलेंज मा खायखा हाई कोर्ट अर्डर खायगै दिनै सक्सेस जोंखा अबदि हाइख्लायनो ताबो बुबा सिनि मेन इन मोटो बुबाग्रानो जों एडीसीओ पहिला सीएम सनानाय सेकेंड टिप्रा स्टेट असेंबली नि सीएम सनानाय आबनो सिनि नाहारमु आबनि बागै तिनि बुबाग्रानो सीएम सारनानि बागै साबनि तामो परिकल्पना केबनि न जों नुग्लिया टीपीएफ डाइरेक्ट न सागो बुबाग्रानो एडीसी नि नकफां मास नाम ग्रानाय कियाबा केबनो अकक सामानि खनाया तै बरंनि क्लियर कट पब्लिक नि बसकांगो फाया तै जों खनानानि बागै जरा नामानि परेबो जों खनायाखो आबनि बागै इलेक्शन कमिशन यांके डिक्लेयार खाइ तंखा सबानि डेट अथच सबानि ताबो केबो रेडी करि आंचलिक पार्टी नि ते केबो
kaham khlai ga asok lagi sabjak betang saklai jak makri ko abni bagai TPF jepro do phano ringkha joto party no ringkha mo thano ringkha loge maya angkha ba loge kri angkha apro TPF single challenge khai thai abni bagai TPF ni thani go jora krei TPF choba khaini motha hatei dofani bagai TPF ni thani jora krei sabu walai tongkha sabu kaglai tongkha sabu bokha tunglai tongkha abono nahari TPF choba no ungklogo tlangya जों bomung kisa khana lainai bo sito sini candidate dok ready ingjak ungkha 9 tarik ni simi joto nomination submit khainai TPF independence challenge khainai single tomong thansa motha bubagra ancholik party no thansa khlaigai soise ancholik ni clean regional party unit khaigi declare khale hangkhake sung bubagra no sacrifice khayani ready dongnai nikabni bagai phadi sung tak khananai se phadi sung khananai candidate ni bumung constituency wise sung no go bisi brum no TTAADC ni andar sudana tinta seat no non indigenous people outsider borok rok dokhol khai tumani kono party abna challenge khaya IPF BJP सरकार फ्रबो जों नगो फातानि बरक कांग्रेस दिउजे सरकार फ्रबो जों नगो फातानि बरक गणमुक्ति परिषद कन्टिन्यू हमेशा फातानि बरक अब हाइख्लाइगि जों नगो फियाबा TPF हासिनि सासन चिनि होनाय काइसा सिटो बया काया हासें कलसा बया काया सारा त्रिपुरा सिसिनि टिप्राहि होनायबा जों कन्स्टिट्युएन्सि सिटबो काइसा फानो जों याकाया केबुनो टुबुइ जों फाइखा माने बागै जों कन्स्टिट्युएन्सि वाइस जों खोनानाय दामसरा जम्पई आरनि कैंडिडेट खासिनी भूपेंद्र रियांग मेल ते बनी प्रोफेशन बा क्वालिफिकेशन खांके BA एस खांके 35 मास मारा धर्मेंद्र रियांग बो हायर सेकेंडरी एस खांके 36 दाउसदा कांचनपुर मिस्टर हानाराम रियांग बनी qualification for BA एस खांके 40 करमसरा candidate बीरेश देवर्मा उर्फे बिलो देवर्मा बनी qualification BCom एस खांके 28 plus सामनो वीरेंद्र किशोर त्रिपुरा हायर सेकेंडरी एस खांके 50 above मनु सोइलेंगता निखिल देवर्मा माध्यमिक क्वालिफिकेशन ते बनी एस खांके 38 सेपा क्लियर कट बरं थानियो जों मान्याखो किन्तु सिनि सबागो जों बाइसुं सबाया फातानि बरक बाइसि सिनि सभा फातानि बरक रक बुसकांनि सबागो बातायना बागै जतो रेडिंग तखा फियाबा सिनि रिजनल पार्टी रक बाहायबो तमा बंग तखा बरकनि बबतैबो बिपटं तखा तिनि जराते अंखाइसि फेमिलिया बेटल फिल आबनि बागै TPF तोमंनो केबो चैलेंज खायनानि बुबाग्रानो CM सारनानि चैलेंज खायनानि बागै केबो जदि केबेंगै तंलायै अंखालाय फेमियाखौ गसालाय तंखो थानसानि क्लियरिफिकेशन फायाखौ अंखांखै TPF आजागो बैकअप खायनाय TPF आजागो फिल अप खायनाय आबनि बागै TPF तिनि सिंगल कन्टेस्ट खायनाय हनै साख्लायो